हरिसिंगा ब्लक इउपिपिएलनि बोसोरारि जथुम्माया गाजा गोमजायै जालांबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 36 नं हरिसिंगा ब्लक इउपिपिएल हान्जानि बोसोरारि जथुम्मा आरो सावराय मेला सस्त्रापारा गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारिजों जानानै थांबाय। बे जथुम्मायाव गाहाय बुंथिगिरियाव दङमोन माधव सेत्रि नेहाथारि CM बिटिआर आरो समनाथ नार्जारि नेहाथारि इउपिपिएल बिथांमोनहा। गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय गासै सा 153 सुबुंफोरा इउपिपिएलनि मावनाय दांनाय आरो आदर्शखौ मोजां मोननानै इउपिपिएल हान्जायाव आखाइ हमफैदों आरो बरायनायखौ नुनो मोननाय जादों। गिबियावनो आङो इउपिपिएल दोलोनि वान अफ द सेक्रेटारि जानानै 2023 मायथाइनि गाहाम हामलायथिखौ आङो बयनिसिमबो जासिग्रोदोङो। दिनै जोङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा ब्लकनि एनुवेल कनभेनसनखौ बे शास्त्रपारायाव जोङो बेवहाय खुंदोङो आरो बे कनभेनसनखौ खुंनायनि गुबै थांखिया बेनो जे जोंनि इउपिपिएल दोलोनि सिङाव थानाय बा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जे हरिसिंगा ब्लक दङ, बे हरिसिंगा ब्लकनि जेसेबांनाखि प्राइमारि कमिटिसफोर दङ, बे प्राइमारि कमिटिनि दैदेनगिरिफोर लोगोसे ब्लकनि दैदेनगिरिफोर आरो बे हरिसिंगा ब्लकनिफ्राय जिल्लायाव बिबान मोननाय, मिरुआव बिबान मोननाय आरो रायजो राजा बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे सावराय मेल जोङो बेवहाय लादोङो, गेवलां मेल जोङो लादोङो। बे सावराय मेल बा गेवलां मेलनि गेजेरजों जोङो थांनाय 2 बोसोराव जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव इउपिपिएल आरो बिजेपिनि जे सरकार, बे बिटिआर सरकारा रायजो राजानि जानानै मा मा खामानि मावनो हाखो बा फैबाय थानाय समाव प्रमद बर' सारनि दैदेननायाव बे इउपिपिएल बिजेपिया मा मा खामानि मावलांनो लादों, बे गासैबो बिथिङाव जोङो सावरायनो होननानै बा रायजो राजानो जोङो मिन्थिहोनो जोङो बे मेलखौ लानाय जादों। लाइमोनफोर जौगाहोनांगौनि थाखाय दिनै जोङो गेलेमु बिथिङाव जोबोद जोंनि बिटिआर सरकारा जोङो स्ट्रेस होनानै जोङो खामानि मावबाय थादों। नोंथांमोना नुदों जे थांनाय 2022 सनाव जोङो नर्थ इस्टनि जे 10टा 6 सिडिउल काउन्सिलफोर दङ, बे 6 सिडिउल काउन्सिलफोरखौ लानानै जोङो मोनसे जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो लादोंमोन। जे जोलुर बादायलायनायनि गेजेरजों जोङो गोबां जोंनि लाइमोनफोरखौ जोङो बेयाव एबजर्ब खालामनो हादों आरो जोङो मोनसे स्टेटनिफ्राय जोङो नेसनेल लेभेल आरो नेसनेलनिफ्राय इन्टारनेसनेल लेभेलसिम मोनसे प्लेटफर्म होनो थाखाय, मानो होनोबा जोंनि लाइमोनफ्रा बे गेलेमु बिथिङाव गोबां जोंहा बेबायदि माखासे टेलेन्टफोर दङ। बिनि थाखायनो जोङो थांनाय बोसोराव स्पर्ट्सखौ जोङो स्ट्रेस होनानै स्पेशली फुटबलाव जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे जौगानो हायो, बेखौ नोजोर बोनानै जोङो बे टुर्नामेन्टखौ जोङो खुंदोंमोन आरो जोङो बेवहाय देरहासार जानो हादों। आरो जोंनि बे खुंफुंनायखौ नुनानै जोंनि अल इन्डिया फुटबल फेडारेशननि मानगोनां आफादगिरि बिथाङा जोंनि बे गेलेनायखौ बा जोंनि लाइमोनफोरनि टेलेन्टखौ नुनानै बिथाङा जोंनो माखासे स्कपफोरखौ होनो थाखाय बिथाङा खोथा होलांदों। आरो बिनिनो बिदिन्थि हिसाबै थांनाय सप्ता खंनैसो सिगां जोङो नुदों जे बेवहाय अल इन्डिया जे मोनसे 76 जे सन्टोष ट्रफि दङ, बेखौहाय बे क'क्राझाराव खुंनाय जादों आरो बेवहाय जोंनि आसामनि जानानै गोबां लाइमोनफ्रा बेयाव बाहागो लानो खाबु मोनदों। जोंहा फोथायनाय दं बेबादिनो फैबाय थानाय समाव बिथांमोना गोबां बेबायदि खाबुखौ मोनलांगोन। आरो बेल' नङा, जोंनि बे बिटिआर सरकारनि खामानि मावनायखौ नुनानै आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जोंनि बिटिआर सरकारनि थाखाय मोनसे मोजां स्टेडियामखौ लुफुंनो थाखाय 150 कोटिनि राङारि अनसुंथाइखौबो बिथाङा होनो थाखाय फोसावलांदों। আমাৰ ইউপিপিএলৰ যিমান ব্লক কমিটি আছে, 40টা ব্লক কমিটিত আমাৰ এই কনভেনশ্যনটো চলি আছে। তো এনেধৰণে আজি হৰিচিঙা ব্লক কমিটি এই প্ৰগ্ৰামটো তেখেতসকলে আয়োজন কৰিছে। তো এই প্ৰগ্ৰামত মই উপস্থিত হৈ বহুত ভাল লাগিল। আমাৰ হৰিচিঙা ব্লক কমিটিৰ যি এজেণ্ডা, যি মানে উদ্দেশ্যটো ইউপিপিএল দলৰ আছে, এই সকলো উদ্দেশ্যটো আগত ৰাখি তেখেতসকলে কাম কৰি আছে। এই ধৰণে যদি কাম কৰি
আগুৱাই যায় তেনে নিশ্চয় মই ভাবোঁ এই এলেকাত UPPL দলটো শক্তিশালী হ'ব আৰু শক্তিশালী এনে আছে আৰু শক্তিশালী হৈ যাব আৰু ৰাইজেও UPPL দলত থাকি UPPL দলক সমৰ্থন কৰি UPPLৰ পৰা যি ধৰণৰ এজেণ্ডা বা ভিজনটো UPPL দলে লৈছে এই ভিজন বা এজেণ্ডাটো যদি ৰাইজৰ সমৰ্থনত যদি আমি মানে ৰূপায়িত কৰিব পাৰোঁ তেনে নিশ্চয় আগন্তুক দিনত বহুত কাম হৈ যাব ইয়াত বহুত BPFৰ কৰ্মকৰ্তাই আজি জইনিং কৰিছে মোক ভাল লাগিল তেখেতসকলে বুজিছে যোৱা 17 বছৰ BPF থাকি যি কামটো তেখেতসকলে কৰিব পৰা নাই এই 2 বছৰত তেখেতসকলে দেখিছে নিজ চকুৰে দেখিছে নিজ চকুৰে মানে চাইছে যে কিমান কি ধৰণৰ পৰিৱৰ্তন বৰ্তমান চৰকাৰে কৰিছে আৰু এই চৰকাৰৰ লগত থাকি আগন্তুক দিনত এই ঠাইটো উন্নয়ন কৰিব লাগিব আৰু আমি সকলোৱে UPPL দলত থাকিয়ে আমি কাম কৰিলে ঠাইৰ লগতে মানে আমাৰ BTRটো সুন্দৰ হ'ব আৰু BTRটো শান্তি হ'ব এই শান্তি আৰু প্ৰগতিৰ যি মানে বাৰ্তা যে BTR চৰকাৰ বা UPPL দলৰ আছে এই বাৰ্তা তেখেতসকলে বিশ্বাসত লৈ তেখেতসকলে আজি আমাৰ দলত যোগদান কৰিছে বুলি আমি ভাবিছোঁ